हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एसब्रम इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर बेनिफ्राय नै दिनै आङो गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय संनाय खावनायनि बेनिफ्राय दायो आङो नै मा लाबोदो अमाना बयलार जाहोनायनि र' नै अमा बेदर बेखौ आङो संनोसै अमा बेदर लाबोदो आङो बेखौ संनोसै दायो बेनिफ्राय माबाबो लावजों नाबो संगोन बेनिफ्राय दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो लोगोफोर बेनिफ्राय शेयार साबस्क्राइबबो बानायनानै होलांदो होननायफोराबो जालायलाङाहाय बारा बेनिफ्राय दायो आङो संनाय खावनायनि लाहार फाहार खालामनोसै दायो आङो अमा बेदरखौ सुनानै लानोसै आङो दायो पियाजखौ हानानै लाग्रोनोसै ओरैबायदि थान्दा जाबाय बोथोरा माने खुवायानो फुबाय दं दाबो अयथासार खुवा फुबाय दङ 9टायानो जासिगोन फुंनि खुवायानो फुबाय दं एकदम आं दा बेनिफ्राय सुनानै लानोसै आङो दायो ओंखाम संनो थाखाय माइरंखौ हुनानै लानोसै दायोनिफ्रायनो अमायाव होनो थैबो लाबोदोनो बेखौ अमायाव होना होनोसै आङो दायो नै लावखौबो सायनानै लाखाबाय लावजों ना गोरान एवगोन माने ओंख्रि संगोन लावजों ना गोरान खारैजों माइरंखौबो सुखाना लाखाबाय दायो मैया सुनाय नैजि माखा रानाखै बेखौ आङो लामहैनोसै दायो मोनबायनो टेस्टि दै सरनोसै आङो दायो लोगोफोर दायो आङो संखांबाय बेनिफ्राय दायो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय